Hello friends, Bodo Job Info YouTube channel of खनसेबाव नोंथांमोनखौ बरायबावबाय आसा खालामो बयबो मोजां दङ। दा फाइनाली आसाम गभर्नमेन्टआ बुंखादोंमोन 1L एबा 1 लाख साख्रि होननानै बिनि गेजेरावनो भेकेन्सि ओंखारगासिनो दङ आरो बिनिखायनो हेल्थ डिपार्टमेन्टआवबो साख्रि ओंखारगासिनो दङ आरो लोगोसे दायो भेकेन्सि ओंखारबाय। आरो बे भेकेन्सिया जादों लोगोफोर 1192 भेकेन्सिस गासिबो ग्रेड 4 बेनिफ्राय ग्रेड 3 दङ आं नोंथांमोननो बेखौ नेक्स्टआव होगोन। दासान्दि लोगोफोर आंनि इउटुबावहाय नटिफिकेसन हरा जादों थ' बेखायनो नोंथांमोनाहाय खायसे नटिफिकेसन मोनाखै एबा नोंथांमोना भिडिअ नुवाखै। दा जायफोरा भिडिअ नुदों एबा नटिफिकेसन थांदों थाङा थ' नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव लिरबानो जाबाय। दा गोबाव खालामला जों नायनोसै भेकेन्सिखौ मा दंमारो आरो बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो बैसोआ बेसेबां थानांगौ दा जों बेखौ मिथिग्रोनांगोन अब्लासो एप्लाइ खालामनो हायो नालाय। दा जोंनि बैसोआ एसटिफ्रा ओरैबायदि मोनदों 18 निफ्राय 45 इयार्ससिम मानोना जोंनि एसटिफ्रा माखासे कनसिडार थायो डेट मिन्स एज रिलेक्सेसन दङ बेखौ लानानै 45 इयार्ससिम नोङो एप्लाइ खालामनो हायो। आरोबाव मोजांसिना जाबाय PWD केन्डिडेट जायफोरा फिजिकेलि डिसेबिलिटिस पार्सन थ' नोंथांमोननिया 50 इयार्ससिम दङ 18 निफ्राय थ' जोबोर मोजां। एप्लाइ डेटखौ दायो एनाउन्स खालामथ'वाखै एप्लाइ लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ होगोन जाहाथे नोंथांमोना मिथियो आरो एप्लाइखौ खालामनानै लानो हायो। दा भेकेन्सिया सकिदाराव 114 दङ, कुकआव दङ 18, इलेक्ट्रिकेल हेल्पाराव दङ 4 आरो फिमेल एटेन्डेन्टआव दङ 39 थ' नोंथांमोना एटेन्डेन्टआवबो एप्लाइ खालामनो हागोन फिमेलनि बियो। आरो लोगोसे बिनि सेलारिया 12,000 निफ्राय जागायनानै 52 सिम जायो आरो ग्रेड पे एक्सट्रा थायो बे जाबाय 3,900 नोंथांमोननो दानफायाव होनाय जागोन। थ' बेनिफ्राय जों गुबुन पस्टआव नायनोसै पियन दङ ग्रेड 4 दङ गोबां रोखोमनि भेकेन्सि दङ नोंथांमोना गोबां भेकेन्सि मोनबाय हेल्थ डिपार्टमेन्टआव जायफ्रा इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना एप्लाइखौ खालामदो। दा फिल्ड वर्काराव दङ 24, ग्रेड 4आव दङ 402 आरो लोगोसे एनसेक कालेक्टराव दङ 9, लेबरेटरि एटेन्डेन्टआव दङ 5 एन्ड बिदाराव दङ 6, बेनिफ्राय मेल एटेन्डेन्टआव दङ 20 एन्ड नाइट सकेटाराव 22, बेनिफ्राय OT डेट मिन्स अपारेशन थियेटार एटेन्डेन्ट 13 दङ भेकेन्सिया गासैखौबो लाना बुंदों 1192 भेकेन्सिस दङ। बेनि गेजेराव OPDबो दङ एटेन्डेन्ट बेबो 14 दङ आरो लोगोसे आउटडोर एटेन्डेन्ट दङ 1। दा पियन पस्टआव दङ 15 सिरियल नाम्बाराव मोजां भेकेन्सि दङ 160 लोगोफोर बेयावबो नोंथांमोना मोजां एप्लाइ खालामनो हागोन। दा फिल्ड वर्कार दङ 7 बेनिफ्राय क्लिनार एबा सुइपार बियो 145, वार्ड बय एन्ड गार्लआव दङ 106 मेलाव आरो फिमेलाव दङ 79 बेनिफ्राय वाट्समेनावहाय 4 दङ। गासैखौबो लानानै भेकेन्सिया 1192 बेनि गेजेराव गोबां रोखोमनि भेकेन्सि मोनखाबाय नोंथांमोना बेयाव नुनो मोन्दों। बेनिफ्राय बैसोआथ' जोबोर मोजांखा बेनो जाबाय 18 निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि स्टेफ्रा एप्लाइ हायो आरो लोगोसे मिनिमाम एबा नोंथांमोननि गाहायसिन फरायनायानो 8 पास जानांगौ आरो गोजौसिन दङबा नोंथांमोना मोजां जागोन। दा लोगोफोर माखासे पस्टआव माखासे एक्सपिरियेन्स बिनाय जादों जेरै दङ बेयाव हेल्पार दं इलेक्ट्रिकेलाव आरो लेबरेटरि एटेन्डेन्ट दङ बेनिफ्राय OT एटेन्डेन्ट नोंथांमोना बेयाव माखासे एक्सपिरियेन्स थानायफ्रासो एप्लाइखौ खालामनो हागोन। नोंथांमोना ग्रेड 3 नि आपडेटखौ नेक्स्टआव मोनगोन नेक्स्ट भिडिअआव मोनगोन दा बेखायनो नोंथांमोना नायनो दाबाव जाहाथे नोंथांमोना भिडिअ नायबाय थायो। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक खालामदो शेयार खालामदो आरो गोदानै फैदोंब्ला नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालामना लादो।